खुलुमबाय दायो आं बे समाव दंफैयो लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय बगिनदी तारियनी ब्रह्मपुर गामिनि गुदि बर' फरायसालियाव आं दायो दंफैयो मानोना जिथुनाखि जोंनि तारियनी ब्रह्मपुर गुदि फरायसालिया 2018 मायथाइयाव एमेलगेमेट जानानै थांबाय बे स्कुला गुबुनजों दाजानानै थाहैबाय जोंनि बर' गुदि फरायसालिया तारियनी ब्रह्मपुर गुदि फरायसालिखौ गुबुन स्कुलनिफ्राय दानख'नानै लाबोनो एबा एमेलगेमेटनिफ्राय बोखारना लाबोनो तारियनी ब्रह्मपुर गामिनि रायजो राजाया गोबाङैनो नांथाब नाजादों आरो बे नाजानायनि गेजेरजोंनो दिनैसिम जोंनि तारियनी ब्रह्मपुर गुदि बर' फरायसालिखौ दिनैसिम जोंनि आसाम सरकारनिफ्राय एबा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय एमेलगेमेटनिफ्राय बोखारनानै लाबोनो हायाखै बिनि जाहोनावनो दिनै गोबां तारियनी ब्रह्मपुरनि रायजो राजाया गोबां नांथाब नाजादों मानोना बे बर' गुदि फरायसालिखौ तारियनी ब्रह्मपुर गामिनि रायजो राजानो नांथारगौ होननानै बिथांमोना गोबां नांथाब नाजादों आरो नांथाब नाजानायनि गेजेरजोंबो जोङो नुनो मोन्दों रायजो राजाया गोबां खस्थ' गोबां दुखु जारलाजों मानोना बे गुदि बर' फरायसालि गैयाब्ला जोंनि उन्दै फरायसाफोरखौ सोलोंथाइ होनायाव एसे माने उसुबिदा जागोन एबा खहा जागोन साननानै रायजो राजाया दिनै गोबां नांथाब नाजानानै फैदों दायो जोङो तारियनी ब्रह्मपुर गामिनि रायजो राजानिफ्राय जोङो मिथिनानै लागोन दे मानि जाहोनाव जोंनि तारियनी ब्रह्मपुर गुदि फरायसालिया 2018 मायथाइयाव एमेलगेमेट एबा गुबुन फरायसालिजों मानि थाखाय दाजानाय जाखो बेनि बागै जोङो जोंनि तारियनी ब्रह्मपुर गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिनिफ्राय जोङो मिथिनानै लागोन दान्दिसे समावनो जोंनि आंजों लोगोसे हेफाजाब होफादों केमेरामेन मुस्रि कृपाचार्य ब्रह्म जोंनि कृपाचार्य ब्रह्मनि केमेरानि हेफाजाबाव दिन्थिफुंगोन दे जोंनि फरायसालिनि थासारिखौ एबा फरायसालिनि थासारिनि सोमोन्दै आरो लोगोसे जोङो तारियनी ब्रह्मपुर गुदि फरायसालिनि मानगोनां गाहाय फोरोंगिरि कैलाश बरगयारी सारनिफ्राय जोङो मिथिनानै लागोन मानोना फरायसालिया मानि थाखाय एमेलगेमेट जालांखो एबा मानि जाहोनाव बिदि फरायसालिया गुबुन फरायसालिजों दाजानो गोनां जाखो नाजानायाव माबानायाव आरो गामिनि नाजानायाव जोंना फरायसालिया दा गथ' गथाय जथेस्थ' बांफिननो हमबाय बेनिखायनो हायोब्ला जोंना दा साननानै नायोबा दस्रा जिथुनिखि एमेलगेमेसन स्कुल बे स्कुला जोंनि तारियनी ब्रह्मपुर गामिनिफ्राय एसे गोजान जायो प्राय 2-2.5 किल'मिटारसो गोजान जायो दा जोंनि उन्दै गथ' फरायसाफ्रा बेहाय थांनो एसे उसुबिदा मोनो बेनिखायनो दा बेखौ रायजोनि नाजानायाव आंबो सेपारेट खालामफिननायखौ लुगैयो आरो सार बै समाव सारनि फरायसालियाव फरायसा गैयामोन नामा जिथुनाखि एमेलगेमेट जालांनायनि सिगाङाव सारनि फरायसालियाव फरायसा गैयामोन नामा आगोलावथ' बहुत फरायसा दंमोन आगोलावथ' धेर गथ'फोर दं मोजां जालांबाय सोरबा जों फोरोंनायानो दा डक्टरेट डिग्री MA पर्यन्त पास जाबाय आरो बुरजायैनो दंमोन गेजेर खन्द'आवसो एसे बोरैबि थारमाने एसे खमायलांनाय बायदि जादों आरो गथ' गथाया बेहायनो सरकारा एमेलगेमेसन गथ' गथाय खम होननानै बे सुबिदाखौ लादों आरो दाथ' सारना जिथुनाखि फरायसालियाव फरायसाया फैबानो गुबुन स्कुलाव दाजाबदेरनायनिफ्राय माने एरखायनानै फैगोन सारनि फरायसालिया दाथ' बे सरकारनिसो खोथा बे आरो रायजोआबो नाजानांगोन रायजोआ जुदि एसे गोख्रोङै नाजायोबा जोंनि साहित्यआबो जुदि एबसुआबो आरो आबोब दङ आरो गामिनि रायजो राजाफोर दङ बिसोरो जुदि एसे गोजौ बिफाननि सालायगिरिफोरजों जुदि एसे सावरायलायनानै जुदि बोखानो हायोबाथ' मोजां आरो दा जोंना माना निजेनि हारिनि जाथिनि फरायसालिया जोंना थांना थागोन आरो दाथ' आंथ' एसे गोख्रों दं आङो हजों थांदोंबाबो हजों एमेलगेमेसन जादोंबाबो हजों फोरोंनायनि एसे उसुबिदा जायो बेनिखायनो दा जिथुनिखि जोंना ब्रह्मपुर LP स्कुल दा बेहायनो जोंनि मिडियामनि गथ'फोरखौ जोंना फोरोंनाय जायो आरो गिबियावनो खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सनिसिम जों गामियाव बे स्कुला सिगाङो सरकारि स्कुलमोन दा बोसोरथामसो जाबाय खोमा एमेलगेमेट जानाया
दा गेजेरावनो जोंना लकडाउनबो जाना होबाय बेनिखायनो जों माखासे अफिसनि खामानिखौबो मावनो हायाखै बेनिखायनो जोंना दिनैसिम बे स्कुला एमेलग्रिमेट जानानै थालांबाय आरो एमेलग्रिमेट जादों जानाया अब्लाबो माने जों गामिनि रायजोफ्रा गामियावनो स्कुलखौ नांगौ जानायलाय बै बेलेग स्कुलाव दानस्लायना हरनायसिम जोङो माने फाथायहरथ'वाखै आरो थिनहराखै मास्टारफोरखौ गामियावनो जाखिनि गथ'फोर ओंखारदों बेखिनिखौनो फोरोंहोथों होननानै लाखिनाय जादों आरो माने ओमफ्राय दा बिदिनो लकडाउना खुलिबाय जेला जोङो माखासे अफिसियेल खामानिखौ मावनो होननानै लादों आखायाव बिदिनो जोङो माखासे गथ'फोरनि बिमा बिफाफ्राबो बे स्कुलावनो होफिनगोन होननायलाय जोङो बे स्कुलखौ लाबोनायनि एसे जुजिगासिनो आरो माने माबाफोर खावलायनो सानो नामा खावलायनाय माने दा प्राइम 24 हेडलाइनसिम गोजोननाय थाबाय गोजोननाय माने दा जोङो गिबियावनो थांनांगोन साइटआव थांनांगोन जोङो साइटनिफ्राय थांनानै जोङो एबसु दङ आबुब दङ आरो बेफोरखौ लानानै आरो जों रायजो राजाखौ लानानै जों दा जिथु अफिसियेलि खामानि माने अफिसाव दरखास्थ' बा खेंखाय बिलाइ बेफोरखौ होनो गोनांखौ जों होग्रोनोसै होनानै आरो माबा नांबावगौ जायोबा सोरनिबा सहाय नांगौ जायोबा बा साइटनि एबसुनि आबुबनि सहाय नांगौ जायोबा जोङो उनाव जों लिंनोसै जों दा गामिनि जानानै जोङो बा फोरोंगिरिखौ लाफानानै जों बेखिनिखौ मावग्रोनोसै खामानिखौ जेसे हायो आग बारायग्रोनोसै जोबथारनाया जुदि जों हाहैयाबा जों गामिनि गोजायै हाहैयाबा जोङो माने बिसोरखौ जोंनि हारिनि जिथु फरायसा आफाद दङ थुनलाइ आफाद दङ आरो आबुब दं बेफोरखौ जों हेल्प खालामनो थाखाय खावलायगोन आरो जोङो दा जों बे जिखिनि हायो बेखौ जों मावनो